खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। बे समावहाय आं दिनैहाय दंफैयो नोंथांमोननि गेजेरावहाय मेट्रिक एग्जाम होग्रा बिथांमोननि रिपर्ट लानानै नैबे समावहाय आङो बड'लेण्ड बुब्लियावहाय सोंलाय फिननाय खालामनो सानदों। बे समावहाय जोङो मिन्थिनानै लागोन थांनाय समावहाय जे मेट्रिक केन्डिडेटफोरा जे मेट्रिक एग्जामखौ होदोंमोन, नाथाय दिनै फैयै नैबे समावहाय दिनैनि दिनावहाय बिनि फिथाइखौहाय दिनैहाय सेबाया फोसावनानै होबाय। बे समावहाय बसगाव सेन्टारनि हिसाबैहाय जोङो सासे CRCC नबिन नार्जारि बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिन्थिनानै लागोन। बे समावहाय जोङो मिन्थिनानै लागोन बसगाव सेन्टार हिसाबै साबेसे केन्डिडेटफोरा मेट्रिक होदोंमोन आरो साबेसे केन्डिडेटफोरा फार्स्ट डिभिजन एबा साबेसे सेकेन्ड डिभिजन आरो सोर फेल जाखो बिथांनि खुगानिफ्राय जों माखासे क्लियारिफिकेसनखौ लागोन। बे समावहाय जों मिन्थिनानै लागोन आच्चा बसगाव सेन्टारावहाय गासै केन्डिडेटफोरा खयजन मेट्रिक एग्जामखौ होदोंमोन नोंथाङा एसे फोरमायनानै होनो। खुलुमनाय थाबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम। सेन्टारनिफ्राय देग्लाय आनजादखौ होदोंमोन 522सा फरायसुला फरायसुलिफ्रा। बिनि गेजेरावहाय 300-500सा फरायसुलाफ्रा पास जाबाय आरो बिनि गेजेरावनो 29सा फरायसुला फरायसुलिफ्रा फार्स्ट डिभिजन आरो 113 फरायसाफ्रा सेकेन्ड डिभिजन आरो 163 फरायसाफ्रा थार्ड डिभिजन हिसाबै पास जाबाय। दा देग्लाय बे 522सा फरायसाफोरनि गेजेरावहाय 245 फरायसुला फरायसुलिफ्रा फेल जानानै थाबाय। दा पार्सेन्टेज हिसाबैहाय देग्लाय बसगाव सेन्टारनिफ्राय 55.45% पास जानानै थांबाय आरो। बे समावहाय जोङो मिन्थिनानै लागोन मथामबिल क्लास्टारनि CRCC बिथांनिफ्राय बे माखासे गोबां स्टुडेन्टफोरा फेल जानायनि जाहोना नोंथाङा मानि थाखाय जादों होननानै सानो? बेनि जाहोनखौ आंनि बादिब्ला बेखौनो साननानै लायो आङो जे बिथांमोना बे कभिड-19नि जेनोखि उसुबिदा जानानै दंमोन पेन्डेमिक सिचुवेसनाव बिथांमोना फरायनायफोरावहाय गोबां लेहेम खालामदोंमोन, फरायनायाव गोसो होआखैमोन, जायनि जाहोनाव बिथांमोना दिनैहाय मेट्रिक परिखायावहाय उथ्रिनो हायैनि जाहोना बेनो जाहैगोन आरो। बे समावहाय जोङो मिन्थिनानै लाबावगोन गुबुन बोसोरावहाय जानानै थांनाय मेट्रिक एग्जाम आरो देग्लायनि मेट्रिक एग्जामनि सोमोन्दै देग्लायनिया साबसिन जादोंना गुबुन बोसोरनिया साबसिन जादों बिथांनि खुगानिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ मिन्थिनानै लाबावगोन। बे समावहाय थांनाय बोसोरावथ' जोङो एसे हल जोङो गासैखौबो पास खालामनानै हरजोबदोंमोन। मानो होनना बुङोब्ला थांनाय समावहाय जोंहा सरकारनिफ्राय बे SLC एग्जामखौ फाथिनायनि थाखाय जोंहा बिथोन गैयामोन। एसे हल बिथांमोनखौ गासैखौबो बिथांमोननि रेकर्ड पार्टिफोरखौ नायनानैहाय बिथांमोनखौहाय उथ्रिसारहोहरदोंमोन। दा बुंनो थाङोब्ला आगोलनिख्रुइ देग्लायनो साबसिन जादों ना जायाखै बेखौ बुंनो हानाय गोब्राब जानानै फैबाय। मानो होनना बुङोब्ला आगोलाव जोङो गासैखौबो पास खालामहरजोबदोंमोन। देग्लाय जोङो नायोब्ला बेवहाय मोनबाय जोङो गासै 55.45% जोङो पास जानायखौ नुबाय आरो। दा जोङो सानदोंमोन साफ्रोमबो गथ'फ्रा जाहाथे मोजाङै उथ्रिसारहै सानदोंमोन, नाथाय बिथांमोना फरायनायावहाय लेहेमखाय फरायनायाव दुरबलखाय दिनैहाय 245 फरायसुला फरायसुलिफ्रा बसगाव क्लास्टारनिफ्राय फेल जानानै थालांबाय आरो। बे समावहाय जोङो मिन्थिनानै लाबावगोन माखासे स्टुडेन्टफोरा पास जानानै थांबाय आरो माखासे स्टुडेन्टफोरा फेल जानानै थालांबाय। बेनि गेजेरावनो स्टुडेन्टफोर आरो बिमा बिफानि गेजेरावहाय नोंथाङा सासे CRCC क्लास्टारनि जानानै नोंथाङा मा मेसेज होनो सानो बे समावहाय? आङो बेखौनो मेसेज होनो सानदों जे दानि जेनोखि पास जालांनाय थांनाय फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे मोजां कलेजाव फरायहैयो आरो जायफ्रानाखि फेल जानानै थालांबाय बिथांमोना जाहाथे गोसोखौ नार्भास खालाया, बिथांमोना जाहाथे गोसोखौ दिदोम लाखिनानै इयुनावहाय जाहाथे मोजाङै पास खालामनो हायो बिनि थाखाय साखा फारा जानानै थानो थाखाय आङो साफ्रोमबो जेनोखि गार्जेनफोर आरो फरायसुला फरायसुलिफोरखौहाय क्लास्टारनि जानानै आङो खावलायहरनाय थाबाय। बे समावहाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोना बयबो मिथिनानै मोनबाय बिथां CRCC मथामबिल क्लास्टारनि नबिन नार्जारि बिथांनिफ्राय जोङो माखासे गोबां बाथ्राफोरखौ मिथिनानै मोनबाय। बिनि थाखाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन आरो बेजों लोगोसे जोंनि मथामबिल क्लास्टारनि CRC बिथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय। नैबे समाव बड'लेण्ड बुब्लियाव नैबे बाथ्राफोरखौ बुंथिनायनि थाखाय गोजोन्थों। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां।
किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्शा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।